जोङो दिनै नैबे चिरां जिल्लानि सिङाव जे डुवार्स गेस्ट हाउस बेवहाय जोङो सेन्ट्रेल इउथ इउपिपिएलनि मोनसे केबिनेट सिटिं जों लादों। फैगौ जे 9 एप्रिलाव जानो गोनां जे आसाम बिधानसभा इलेक्सननि सोमोन्दै जोङो इउथ इउपिपिएल हिसाबै गासै 15टा सिटआव जिहेतु जोंहा दा केन्डिडेटआ अलरेडि फोसावखांनायनि उनावहाय जे नमिनेशन फाइल खालामखांजोब्बाय, स्क्रुटिनि अलरेडि कमप्लिट जाजोब्बाय। दा बे हिसाबै जिहेतु जों 15टा सिटआव जों गेलेदों बिटिसिनि सिङाव आरो बायजोआवबो जोंहा माने इउपिपिएलनि बिजाथिफोर दङ। बिनि सायावहाय जोङो गोबांसिन जोङो एमएलए जों दैथायहरनो हायो नामा गुबुन दोलोनिफ्राय, बिनि सायाव जों माखासे सावरायदों। आरो इउथ कमिटिया बे इलेक्शनखौ माबोरै पार्टिसिपेट खालामगोन, जोंनि रला बेवहाय मा जागोन, जों प्राइमारि लेभेलसिम बुथ लेभेलसिम मा रोखोमनि खामानि मावोब्ला जोङो खमसे खम 15टानि गेजेरावहाय जोङो 10टासिमहालागै जोङो एमएलए दैथायहरनो हायो, बेनि माखासे रोनो कौशल जोङो सावरायदों। आसा खालामदों जोङो जे बे बिसायख'थियावहाय जुदियाव जोङो अपोजिशन बिटिसिआव जोंहा सरकार गैया, अब्लाबो जोंनि गासै समस्तिफोरनि जे परिबेस जे थासारिखौ नायोब्ला दिनैनि समाव जोङो खमब्लाबो जोङो 10टा सिटखौ जों देरहानो हागोन जों होननानै जों मोनसे आसा खालामदों। बे दोलो नागारनाय, बे दोलोनिफ्राय बै दोलोआव थांनाया माने डेम'क्रेसि बा जेब्ला इलेक्शन जायो बे डेम'क्रेसि हादोरफ्रावबो जायो। आरो जेब्लानाखि खुंथाय गोहोआव थाया मानसिफ्रा माखासे खाबु फलान जाय जेब्लायबो माने पावाराव थानो लुबैयो, माने थाखा फैसानि एसे माने माबा मोनसे मोननो पावारनि खाथि खाथि थायोब्ला माबा मोनसे लुबैग्रा मानसिफ्रा ओरै थांलाय फैलाय जाबाय थायो। बे एखेबारे स्वाभाबिक। खिन्थु जोंहा जे एक्सपिरियेन्स दङ, जों जे नुबोदों बा जों जे माने प्रेक्टिकेलि जों जाबोदों, बेखौ नायोब्ला सोरबा नेताया दोलो सोलायबानो रायजो राजा बिजों थांफाया। दिनैनि दिनावहाय रायजो राजाफ्रा खोब सांग्रां, खारन गोदोनि बे जुग नङा, ससियेल मिडियानि जुग, एआइनि जुग। बे जुगा जाहैबाय माने ओरैबायदि मोनसे जुग जाबाय, दिनैहाय जेन जेट फैबाय, नङा होमबा? दा बे हिसाबै माने जोंनि भटार्सफ्रा, जोंनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि सांग्रां, सोरबा माने दोलो नागारोबाथाय माने सोरबा नेताया दोलो नागारनानै थांबाथाय बे गावनि बेक्तिगत सार्थनिफ्राय थांदों। आरो जाय बिथांमोनहा दोलो सोलायदों बिथांमोनहा खनबेसे दोलो सोलायखो हिसाब गैला। दा गोबां जों एग्जाम्पल जों बुंनो हायो। चन्दन ब्रह्म बिथांमोनहा जोंनाव बिपिएफ नागारना जोंनि दोलोआव फैदोंमोन। खाम्फा बरगयारी बिथांमोना जोंनि दोलोआव फैदोंमोन। दा बिथांमोनजों लोगोसे गोबां फैदोंमोन, दा थांफिनजोबदों। खिन्थु बिथांमोन फैनानै जोंहा माबा मोनसे लाब जादों बे नङा। दा बिथांमोन थांफिननायावबो जोंहा जेबो माबा मोनसे खहा जागोन बे नङा आरोखि। रायजो राजाया गोबां सालाक जाबाय। सोरबा नेतानि पकेट गरम खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा खिबु खारफाया। थारमाने बिथांमोननि सभाब चरित्रखौ मिथिजोबखाबाय। बिथांमोनहा दिनैनि दिनाव जे इउपिपिएल दोलोखौहाय माबा मोनसे गाज्रि गोहोम खोलैनो हागोन जों बेखौ नुवाखै आरोखि। आरो नेता माने थांलाय फैलाय जायोबानो जे माने जोंनि दोलोआ दुरबल जायो बे नङा। खारन थांनाय बाराव जों नुबाय, जोंहा बे समावहाय बिटिसि सरकारा जोंनिमोन, गोबां बिपिएफनि नेताफ्रा जोंनाव फैजोब्बाय, नङा होमबा? दा बेवहाय खिन्थु बिथांमोन नेताफोर फैजोबनायखौ नायोब्ला बिपिएफनि अबस्था गाज्रिथारसैमोन आरोखि। इउपिपिएलआव फैदों, बिजेपिआव थांदों, माने सिदलि बिदलि जाजोब्बाय। अब्लाबो बिथांमोनहा बोरै फैखो 28टा सिट मोनबाय। बे मोनसे बिराद गिदिर एग्जाम्पल नङा होमबा? दा दिनैनि दिनावहाय बिटिसिखौ नायनानै रायजो राजाफ्रा भट होनाय नङा। दिनैनि दिनावहाय जाथि जनगोष्ठीफ्रा माखौ नोजोर होदों होननानै बुङोब्ला माने आसाम सरकारखौ एबाराव सोरनो आखायाव गथायोब्ला मोजां जागोन बेखौ नायदों आरोखि। दा बेवहाय सोरबा माने हाग्रामानि मोखांखौ नायनानै जे भट होगोन बे नङा आरोखि। हाग्रामाया पावाराव दङ हिसाबै बिथांनो भट होगोन बे नङा। खारन आसामाव एबाराव सरकारखौ सोर दागोन, जोंनि बिटिसिनिफ्राय सोरनो भट होयोबा मोजां जागोन। आरो दा फ्राय जोंनि माखासे
जे इन्टेलेक्सुयेल लेभेलाव मोनसे सर्सा जादों बे जाहैबाय मा पावार बेलेन्सिंनि खोथा नोंथांमोना हयथ' मिडियायाव नुदों एम अख्रां बिथां नङा होमबा बिथाङा BPF दोलोखौनो गोबां माने समर्थन होबोबाय थानाय मानसि आरो बिथाङा जेबादि बाथ्राफोरखौ बुङो जे एनालाइसिस खालामो बेवहाय गोबां समाव इन्टेलेक्सुयेल लेभेलनि बाथ्रा बुङो बिथाङा दा बे हिसाबै कालसारनिबाबो बिथाङा जे समाव जेखौ आवाज होनांगौ बेखौ होयो आरोखि बिथाङा जे बाथ्रा बुंदों दिनैनि दिनाव खोब बे माने खाबजानाय जे पावार माने बेलेन्सिंआ दिनैनि दिनावहाय जोंनि BTCनि रायजो राजाफोरनि थाखाय खोब गोनांथार आरो रायजो राजाफ्रा जुदि डेभेलप जानांगौबा BTCआ डेभेलप जानांगौब्ला मोनसे हानजानोनो एखेबारे गासिबो पावारखौ गथायजोबबा जानाय नङा होनब्लाथाय मा जागोन हाग्रामाया BTCआवबो बिथाङा एबसलुट मेजरिटि सरकार दाबाय बिनि उनाव स्टेटआवबो बिथाङा जुदि 10थासो 11थासो देरहालाङोब्ला किं मेकार जायोबा बिथाङा ओरैबायदि अहंखार जागोन नङा होमबा बेखौ बयबो दिनैनि दिनाव बुजिनो हादों बिथाङा जेखौ गोसो बेखौ खालामगोन सोरबाया गावनि हेंथा बुङोबा बेखौ बुथ्रुद दोनबानो बै समाव खालामगोन आरोखि बे थासारिया फैनो हागौ दा बे जिनिसखौ इन्टेलेक्सुयेल लेभेलावहाय आरो दिनैनि जे बे जेन जेड जाय बिथांमोना माने नेक्स्ट जेनेरेसननि माने स्टुडेन्टफोर बिथांमोनाबो सानदों जे गोबां समावहाय जाय भटार्सफ्रा जाय यां जेनेरेसननि जाय ग्रुप नेताफोर बा जाखांफुबाय थानाय जे माने इउथ लिडारफोर बिथांमोना सानदों जे दिनैनि दिनाव पावार बेलेन्सिं खालामनांगौ जाहाथे अपोजिशना स्ट्रं जायो आरो अपोजिशना जेब्ला स्ट्रं जागोन होमबा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां जागोन नङाब्ला मोनसे पार्टिनोनो गासिबो बिदि गोहोखौ होजोबोबा पावारखौ होजोबोबा बिथांमोना गाज्रि खामानि मावबाबो बेखौ आवाज होग्रा कुइसन खालामग्रा जुदि गैयाबा मा मोजां जानो नङा होमबा आरो दिनैनि थासारिखौ जों नुबाय जे BPF सरकार फैनाय लोगो लोगो गोबां माखासे गाज्रि परिबेस जा मोनसे कम्पारिजना दिनै फैबाय सिगांनि 17 बोसोराव मामोन जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय UPPL दोलोनि सरकार सालायनाय बे 5 बोसोराव मा थासारिमोन डेभेलपमेन्टनि खामानिफ्रा माबोरै जादोंमोन BPF सरकार फैनाय लोगो लोगो रिजाल्टनि अखानायैनिफ्राय मा आराम्भ जादों बे जिनिसफोरखौ दिनै रायजो राजाफ्रा नोजोर होदों बेनिखायनो दा देरगोन मुलाखौ बिलाइ गांनैयाव सिनायो होननाय बादि दा नैबे 6 माससो थांनायावनो BPFनि जे सरकार हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा जेबादि खामानि मावदों जौ जुवानि आड्डा मेला फाथिनाय नङा होमबा आरो जेबादि बिथांमोना जेबादि 5टा गेरेन्टिनि बाथ्रा बुंदों बे 5टा गेरेन्टिखौ बिथांमोना नैबे 6 मासाव माबादि रानदों बेथ' माने गोसारजोब्बायना नङा होमबा ससियेल मिडियायाव जों नुबाय आरो दा जोङो RTI होनानै दङ बिथांमोनहा बबे डिपार्टमेन्टआव मा खामानि मावदों आरो बिथांमोना मा रोखोमनि डिस्ट्रिबिउसन खालामदों बबे हेडनिफ्राय फैसाखौ बाहायदों बेखौ जों टटेल बेनि मोनसे जों RTI दा मारिनानै दङ हयथ' बे जों जेब्ला बे तथ्यफोरखौ मोनगोन रायजो राजाफोरनि सिगाङाव जों बेखौ गामि गामि जोङो फोसावना होगोन स्ट्रं जों अपारेशननि रल लागोन गामि गामि फोसावनानै हाग्रामा महिलारिनि गासै गेसाव गोफोन मा रोखोमनि जाख्ल'नो नागिरदों नङा होमबा बेखौ जों रायजो राजाफोरनो फोसावना होनानै जाहाथे रायजो राजाफ्रा कनसियास जायो रायजो राजाफोरनि मोजां खामानि जायो बेनि थाखाय जों खामानि मावगोन बिथाङा एंगारनायनि जेबो जाहोनथ' बिदि थानाङा खारन जों नुदोङै बिथांमोना जाहैबाय दैबाना फैयोब्लाबो जेरै खोस्लिफानाफ्रा गोजावो नङा होमबा खोस्लिफानाफ्रा जेराव फेंफोनाफ्रा जेरै गोजावो बेबादि आरोखि बिथांमोनहा थांनाय बाराव BPF सरकार बायनाय लोगो लोगो मा जाबाय बिथांमोना BSUनि माने सेन्ट्रेल लेभेलनि बे भाइस प्रेसिडेन्टमोन बिथाङा दा बिथांमोननि गोबां टिमा माने फैजोबदोंमोन आरोखि दा फैनानै जोंजों सरकाराव थाफानानै माखासे समखौ एन्जय खालामबाय खालामखांनायनि उनावहाय सरकार बायनाय लोगो लोगो बिथांमोनहा सरकार सालायनाय दोलोजों आरोबाव गोजावलांफिनबाय थारमाने बिथांमोनहा माने फुलथाफोर बादि बै माबाफोर बादि फेंफोनाफोर बादि आरोखि माने बिथांमोना गाबथानानै थानो हानाय साननो हानाय बिथांमोनाव गियान गैया थारमाने हाग्रामाखौ मा होननानै गाज्रि मोननानै फैखो आरो माखौ मोजां मोननानै थांफिनखो नङा होमबा रायजो राजाफ्रा बेखौ सानगोन ना मा उद्देश्ययै फैयामोन मानो थांफिनखो
बेफोर खारनफोरखौ रायजो राजा बिजिरगोन। दा बिथांमोनहा माबा मोनसे गाज्रि मोनलायनाय मानाय जेबो गैया, ओंखायनो बिथांमोना जाहैबाय पावारनि उन खारदों। हयथ' संख्रि बानलुनि समस्या जादों जानो हागौ, किन्तु जोंनि दोलोजों जेबो बिदि गैया आरोखि। दा आरो हाग्रामानि सालायनाय सरकारा सिस्टेमजों बारा खारा, जोंना एसे सिस्टेमेटिक नालाय सिस्टेमखौ बांद्राय माने सयज' खालामफैनो हायाखैमोन खोमा। बिनि थाखायनो गोबां बिथांल' नङा, गोबाङानो फैदों थांफिनदों आरोखि। दा बिथांमोन थांफिनबानो जे जोंहा खथि जागोन बे नङा। बिथांमोन फैनायावबो जोंहा जेबो लाब जाखायाखै। बिथांमोन फैनायावनो जोंहा लाब जानायबा जों देरहाजोबनांगौमोन ना, नङा होमबा? जोंथ' देरहाजोबाखैना, जों जेनदोंसो। बिथांमोना खथिसो खालामफैदों जोंनि दोलोआव फैनानै। बिथांमोनखौ गाज्रि मोननानैनो रायजो राजाफ्रा जोंनो भट होआखै। दा बे जिनिसा दिनै दिनाव प्रुभ जाबाय आरोखि। ओंखायनो आरो नैबे काजलगाव समस्थियाव नायदो, 15 बोसोर माने आसामनि सासे केबिनेट मिनिस्टारा फानिराम बादि सासे नेताजोंहाय बेसेबां बुरजा भटआव जेनदों, होमबा मा लाब जाखो जोंहा, नङा होमबा? दा बिथांमोनबा जे थांफिननायावथ' जोंहा चन्दन ब्रह्ममोन थांफिनबाय, सोरबा सोरबा थांफिननायावथ' जोंहा जेबो खथि गैया। माने खाम्फाया एसे लाब जाफैबाय आरोखि जोंनाव फैनानै। बिथाङाथ' लाजिया फांजिया मानसि, जोंनि दोलोआव फैबाय, जोंनि दोलोखौ गाज्रि खालामफैबाय। जोंनि रन्जित बसुमतारी बिथांनि राजनितिक केरियारखौ नस्थ' खालामफैबाय। सांग्रां ब्रह्म बिथांनि राजनितिक केरियारखौ नस्थ' खालामफैबाय। MCLA जाफैबाय, MCLA जाखांनायनि उनाव बिथाङा हिनजाव गदायबो लाफैबाय, नङा होमबा? दा लाजिया फांजिया मानसि आरोखि। बेनिफ्राय जोंनि दोलोआव MCLA जाफैनानै हिनजाव गदाय एथ' उन्दै हिनजाव गदाय लाफैनानै बिथाङा ब्लड खालामफिनबाय। मा खालामनाय जाखो बियो? मा आदर्श दं बिथाङा, नङा होमबा? दा बेफोरबायदि मानसिनि मोखांखौ नायनानै रायजो राजाफ्रा जे माबा मोनसे माने बिथांमोनजों ज' थांगोन जों बेखौ आसा खालामाखै आरोखि। जों मोजां मोनदों, माने जाय लाब गैयै मानसिफोर, गाज्रि मानसिफ्रा जोंनाव जमा जाफैदोंमोन, दा स्र' जाबाय। एइबाराव जों देरहागोन आरोखि, बुरजा देरहागोन बे आरोखि। औ औ औ बेथ' माने मा होनो बेखौहाय, माने सिमाङाव नुदों खोमा, मालाबा नुयोना सिमांफ्राव, खिन्थु सिमाङाव नुनायानो जे मोगथां जाजोबो बे नङाना, नङा होमबा? दा बिथांमोननि सरकार सालायनायखौ नैबे 4-5 मासावनो रायजो राजाफ्रा नुथारबाय माबादि एक्टिभिटिस जादों, गन्दगल। आरो बावैसो सान सिगाङाव मोनसे गाज्रि थासारि जादोंमोन, बे खिन्थु गिनायजों जाबजों बिदि जेबो माबा जायाखिसै आरोखि। माने जों मिथिदों, जोंनि बै क'क्राझार खाथिनि सासे लाइमोना बिसमुरिथिं बबेबा मोनसे मेलायावहाय बिथाङा मेला जानो थांदोंमोन। दा मेला जानो थांनायावहाय जुवा खेला होनायावहाय नायदोंमोन। दा नायनायावहाय बै खेला होनायखौ हयथ' बिथाङा मा खालामदों बुजिया, माने भिडिअ बानायदों होननानै बिथांखौहाय गाज्रि रोखोमै लांना बुदों, बेखौ जों मिथिदों आरोखि। दा बुजानानै मानसिया हयथ' न'आवथ' खिन्थानानैबो लानो लाजिफैबाय, गिबायबो, हयथ' बेखौ लिक आउट खालामोबा आंखौ गाज्रि टारगेट लागोन। दा बे हिसाबै मानसिया थैनानै थांदों आरोखि, थैनानै थांबाय, मैयाना दाखालि थैनानै थांबाय। दा बिथाङा न'आव एक्सिडेन्ट जादों होननानै खोन्थानानै लाफैदोंमोन। उनाव जोङो बायह्रा जों एसे खोनाबाय जे माने घटना बिदि जादोंमोन। दा जेबो माने गिनानै सिरि थाफैदों आरोखि। दा बिथाङा थैनानै थांबाय, बेबायदि थासारि आरोखि। जुवा खेलायावहाय सोरबा गथ'आ भिडिअ खालामनायखौ बिथांमोना साइडआव लांनानै दोखो दोखो बुनानै माने खिन्थालायैखाय, केस होलायैखाय जेबो जायासै, सिरि सिराय थांबाय। आरो न'खरफ्राबो जेरोखोम बादि दा बेबादि मोनसे जाथाय जानानै थांदों आरोखि। दा बेफोरबादि गाज्रि थासारिया जागासिनो दङ आरो जालांबाय थागोन। आरो एबाराव जुदि MLA बुरजा देरहानानै खमथा बारायबावोबा आरो गाज्रिसिन जाबावगोन, नङा होमबा? बिथांमोनाव गिनाय होननाय जिनिसा थानाय नङा। ओंखायनो दिनै अप'जिसनखौ स्ट्रं खालामनो थाखाय, पावारखौ बेलेन्सिङाव दोननो थाखाय, जाहाथे बिथांमोनहा गाज्रि खामानि मावनो हाया, बिनि थाखाय UPPL दोलोनो जाहाथे ट्रेक्टरनि सबियाव बयबो भट होनानै खमसे खम 10 जनसो UPPL नि MLA दैथायहरनो हायो,